मामा बोर बिखो लाजिबाय ने बुंनो लाजिबाय। हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि RBYT इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाहरबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनै शिवरात्रि फार्स्ट आरो जोङो बेवहाय खाथिनि मन्दिरावनो बोसोरफ्रोमबो खुलुमनो थाङो। स' नोंथांमोना नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम। आब'मोनखौ नेगासिनो आङो इसोरो फैगासिनो। ओमफ्राय जायफोरा गोदानै नायदो प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। दानो बुंखाबाय आं लोगोफोर सापर्ट खालामलांबानो जाबाय आंखौबो एसे। स' नायलांबाय थादो थांबाय थानोसै आं लोगोफोर। नै जों टमटमजोंसो थांगोन आरो एसे खाथि जायो नालाय टमटमजों थांनोसै जों साब्रै आरो नायलांबाय थादो लोगोफोर। मोनफैबाय जोङो मन्दिराव हाबलांनोसै आरो नायलांबानो जाबाय। खुलुमनो नेगासिनो बिराद बिर मानसिफोरा।
नै बिथिंजायबो जोंनि बर'फोरा आर'ज लाफैयो आरो शिवरात्रि मेलाबा आर'ज लाफैयो नैथिंजाय आर'ज लागासिनो आरो गावबा गाव माबानि लायो आरो शिवरात्रि नैथिं फैबाय आरो जों बेयावबो खुलुमनो फैबाय नायला बायजोनो थांनोसै जों दायो खुलुमखांबाय बिराद मानसि आरो खुलुमनो फैदों बयबो खुलुमफैयो नालाय इयावनो खाथियाव नोंसिना फैयाखै? औ जाबाय दे Video gửi lắm. YouTube नै प्रसाद जाबाय जोङो दिनै प्रसादखौनो जानानै थानोसै आरो दिनै ओंखाम जाया आं लोगोफोरखौनो जानोसै नै इथिंजाय मेला फिसा जायो आरो बिदिनो मेथाइ सेथाइ फानो नै आब'जों थिं बाजैजों एकदम पानिपुरि जागासिनो माने जानो नागिरदों आरो बिसोरो आं जानो हाया उदै दुजोबो आरो बिसोरो जादोंनो नैथिंबो देलायनाय मानाय मोनो आरो एसे मेला फिसा जायो बांद्राय गिदिर जाया बिदिनो जायो आरो खेरा मोजां आं जेबो लायाखै जेबो लानो गोसो जायाखै ओंखायनो लायासै आङो थांनोसै जों दायो ना थांसै मामा बोरबिखौ लाजिबाय नै बुंनो लाजिबाय आंथ' बहुद माबा माबि बिबाय लोगोफोर दा थांनोसै लोगोफोर भिडिअखौ बिसिमनो दोनथ'नाय जानोसै जायफोरा गोदानै नायदों प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' लोगोफोर बाय बाय